हारिखौ बुहुमनि बिखायाव गायसनफिननो थाखाय खुलुमबाय लोगोफोर, बे हरनि समावबो आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअखौ सेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ खालामनाय जादों। लोगोफोर, जों बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। नोंथांमोना भिडिअखौ नायोब्लानो गोबां भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन। जुदि नोंथाङा सासे बर'थारब्ला बे भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायनो थाखाय खावलायनाय थाबाय लोगोफोर, आरो शेयार खालाम। अब्ला भिडिअखौ नायलांदो। नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डखौ जोनोम होदोंमोन। बिथाङा दिनैसिमबो जोबथेसालियाव जोबजानानै दं। जों एनडिएफबिआ हारिनि अलखदखौ नुनानै गोबां समाव गोबां टेक्टिक्सजों, गोबां आदब खायदाजों, गोबां दुखु खस्थ' लानानै हारिखौ बासायनो थाखाय दावहा नांबोदोंमोन। बे दावहा नांनायाव जोंनि रायजो राजाफोरा एबा बर' सुबुंफोरा गोबां खस्थ' मोनबोदोंमोन। सोरबाया अबथिरा समावनो सुथुरनि सिलाय गुलिजों थैनांदोंमोन, गाव गावनि आगोमा जिउखौ नागारनांदोंमोन। सोरबाया सुथुरफोरजों जोंनि बिमाफोरा, जोंनि लाइमोन सिख्लाफोरा आसखान्दा जिनाहारि खालामजादोंमोन, बुथारजादोंमोन। जाय समाव एनडिएफबिनि दावहा जादोंमोन, गोख्रों मोनसे सोमावसारनाय जादोंमोन, बे समाव जोंनि बर' लाइमोनफोरा गाव गावनि फरायनाय जिबनखौ नागारनानै सुथुरनि आन्दोआव थाखोमा थाखोमा जिउ खांबोनो गोनां जादोंमोन। अब्लाबो जाथिया मेङाखै। जों बर' हारिया माब्लाबाबो मेङाखैमोन। मानोना एनडिएफबिनि जि थांखि, बे थांखिया गोथार थांखिमोन आरो हारिखौ बुहुमनि बिखायाव गेरेमसा महर होफिननायनि, हारिखौ गायसनफिननायनिसोमोन। हारिखौ बुथारनायनि थांखि लानानै जोंनि एनडिएफबि आफादा दावहा होबोआखैमोन। जेबो अपसन गैयामोन। सिलाय दैनानै, हाथियार दैनानै, सरकारनि हेंथायै गसंथानानै गावनि जि मोन्थाय, बे मोन्थायखौ बिख'नानै लानायनि थांखिमोन। एनडिएफबिनि नांनाया सान्थिनि बेरेखा नङामोन। सान्थिखौ एनडिएफ हारिखौ बुहुमनि बिखायाव गायसनफिननो थाखाय गोथार थांखि लानानै नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डखौ जोनोम होदोंमोन। बिथाङा दिनैसिमबो जोबथेसालियाव जोबजानानै दं। जों एनडिएफबिआ हारिनि अलखदखौ नुनानै गोबां समाव गोबां टेक्टिक्सजों, गोबां आदब खायदाजों, गोबां दुखु खस्थ' लानानै हारिखौ बासायनो थाखाय दावहा नांबोदोंमोन। बे दावहा नांनायाव जोंनि रायजो राजाफोरा एबा बर' सुबुंफोरा गोबां खस्थ' मोनबोदोंमोन। सोरबाया अबथिरा समावनो सुथुरनि सिलाय गुलिजों थैनांदोंमोन, गाव गावनि आगोमा जिउखौ नागारनांदोंमोन। सोरबाया सुथुरफोरजों जोंनि बिमाफोरा, जोंनि लाइमोन सिख्लाफोरा आसखान्दा जिनाहारि खालामजादोंमोन, बुथारजादोंमोन। जाय समाव एनडिएफबिनि दावहा जादोंमोन, गोख्रों मोनसे सोमावसारनाय जादोंमोन, बे समाव जोंनि बर' लाइमोनफोरा गाव गावनि फरायनाय जिबनखौ नागारनानै सुथुरनि आन्दोआव थाखोमा थाखोमा जिउ खांबोनो गोनां जादोंमोन। अब्लाबो जाथिया मेङाखै। जों बर' हारिया माब्लाबाबो मेङाखैमोन। मानोना एनडिएफबिनि जि थांखि, बे थांखिया गोथार थांखिमोन आरो हारिखौ बुहुमनि बिखायाव गेरेमसा महर होफिननायनि,
हारिखौ गायसनफिननायनि सोमोन हारिखौ बुथारनायनि थांखि लानानै जोंनि एनडिएफबि आफादा दावहा होबोआखैमोन जेबो अपसन गैयामोन सोलाय दैनानै हाथियार दैनानै सरकारनि हेंथायै गसंथानानै गावनि जि मोन्थाय बे मोन्थायखौ बिख'नानै लानायनि थांखिमोन एनडिएफबिनि नांनाया सान्थिनि बेरेखा नङामोन सान्थिखौ एनडिएफबिआबो सन्मान होयोमोन जों बर' जाथिया सान्थिनि बेरेखा नङामोन सान्थिखौ जेब्लायबो सन्मान होबोनाय मोनसे हारि गावहानो हारिमु राव सोलोंथि गोनां मोनसे हारिया गुबुन हारिफोरनि आथिं सिङाव माबोरै थागोन जोंखौ समानो थिनदोंमोन जों सान्थिनि बेरेखा नङा आरो बे सान्थिखौ सन्मान होनानैनो साफ्रोमबो रायजो राजाफोरनि जि लुबैनाय हास्थायनाय बेखौ जाफुंहोनो होननानै थांनाय 24 जानुवारि 2020 मायथाइयाव नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डनि फाउन्डिं प्रेसिडेन्ट डिआर नाब्ला एबा रन्जन दैमारि सारमोननि दैदेननायाव जोङो बिटिआर गोजोन गोरोबथा खालामदोंमोन पिस एकर्ड पिस एग्रिमेन्ट बियो एनडिएफबिजों जादोंमोन नाथाय पिस एकर्ड जाखांनायनि उनावबो दिनै जोंनि दैदेनगिरिफोर प्राइम सिगनेटरि जायखौ बुङो जाय बिथाङा बे गोजोन गोरोबथाखौ देरसिन खालामनानै हारिनि जौगानायखौ देरसिन साननानै हारिनि इयुनखौ बांसिन सिन्था खालामनानै साइन होदोंमोन बिथांमोन दैदेनगिरिफोरानो दिनै जेलाव दङ पिस एकर्ड एबा सान्थि गोरोबथाया माब्लाबाबो सरासनस्रायै डेमोक्रेटिक अर्गानाइजेसनफोरजों जाया जाय अर्गानाइजेसना हाथियार लानानै गोजोन गोरोबथा एबा पिस एकर्डआ जाखायो दिनै एनडिएफबिआव गोजोनखौ बांसिन सिन्था खालामनानै हारिनि जौगाखांनायखौ बांसिन सिन्था खालामनानै दावहाखौ दोनथ'दिनि बुथारलायनायखौ दोनथ'दिनि हारिखौ जौगाहोदिनि राजखान्थिनि फोथाराव जों हारियाबो बर' हारियाबो मोनसे गिदिर बिफाव लाबोदिनि होननानैसो गोजोन गोरोबथाखौ खालामदोंमोन नाथाय दिनै जों मा नुनो मोनखो दिनै जोंनि दैदेनगिरिफोरा एनडिएफबिनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफ्रा गुवाहाटी सेन्ट्रेल जेल बायदियाव जोबथे जानानै दङ गोबां सोद्रोमाफोरा दिनैसिमबो केसजों भुगिनानै दङ गोबां मुंख्लंफोरनि न'खरफ्रा दिनैसिमबो खस्थ'जों भुगिनानै दङ